समनिफ्राय पुलिस आर्मी आरो गोबां बेबादिनो खस्थ' मोनबोनाय गोबां बेबादिनो सोरबा हाथियारजों गावथारबोजानाय गोबां बेबादिनो जानानै थांबाय। दा जों बेफोरखौ बुङोब्ला गोबां जिउआव मोनसे गाबखांनाय फैयो। गोबां मानसिया दिनैहाय रुंसारि जानानै थांबाय। मोननांगौखौ मोनाब्ला गोनां जायोब्ला जों पलिटिकेल हान्जाखौ सोलायनो गोनां जानोबो हागौ। आं बुंनाय राव नङा बियो। एक्स एनडिएफबिनि सेंग्राफोर जायफ्रा दिनै रिहेबिलिटेसन मोनाखै बै व्यक्तिफ्रा बुंनाय राव बे बाथ्राया आरो बियो जागोनबो। मानो होननानै बुङोब्ला गबिन्द चन्द्र बसुमतारी थाङै थुङैना बे गबिन्द चन्द्र बसुमतारीनावनो दाया गोग्लैहैयो। दिनै बिथांमोननिखौ माब्रै एथ'ग्राब बुरजा नाम फैबाय दिनैहाय आं खोनानो मोनबावदों ओरैहाय बाक्सा एरियायावहाय मैयाहाय आंनो सासे व्यक्तिया फन हरदों बाक्सानिफ्राय ओरै दारगुसि एरिया प्रमद बर'नि समस्तिनि मानसिफ्रा आंनाव फन हरदों मैया मोनायावहाय फन हरनानै बुंहरदों नंगौ नङा बेसेबां सैथो बेसेबां मा बेखौ बुंनो थाङा बै आमोखा व्यक्तियालाय माब्लानिफ्राय एनडिएफबियाव हाबाब्रा बिनियालाय माबोरैथो नामाव लिस्टआव फैलायखो बेफोरबायदि बाथ्राया ओंखारदों दे। बिनि लिस्टखौ आङो साननैसोनि उनाव खोन्थानानै होगोन। बे व्यक्तिया मानसिया मोनथो नाङा बर' सुबुं मोनथो नाङा बुंनांगौ जेबो गैया। नाथायबा जाय व्यक्तिफ्रा दिनै मोनथावथाव जाय व्यक्तिफ्रा दिनै खुद्रि सारबाय थादों जाय व्यक्तिफ्रा दिनै थानायाव खुननै खुनथाम भेरिफिकेसन खालामजानाय नङा होमबा जायफ्रा दिनै मोनालाफानो भेरिफिकेसन खालामजाबाय थादों थांबायबो थादों बिथांमोना बुंबावदों आरोबाव मा बै बे जोंनि नामफोरा बोखारजागोन ना जाया ना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। गबिन्द चन्द्र बसुमतारीया बावहाय गोसो होसिननांगौमोन आरो लोगोसे फेरेंगामोन बे मोननाय मोनिनि जायफ्रा नाम थालांनाय बिथांमोननिखौ कमप्लिट खालामनानै बोसोरथामनि गेजेराव बा बोसोरब्रैनि गेजेराव कमप्लिट खालामनो हायैनि माथो गिदिर बाथ्रामोन बेफोरखौ मा गिदिर बाथ्रामोन। नाथायबा गावसोरनि गेजेराव खिलिमिलिया दङ पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा ना इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिराद खिलिमिलि दङ। ओंखायसो दिनै जायफोर व्यक्ति थालांनांगौ बेफोरो थालांगासिनो दङ जायफोर मोननाङा जायफोर मोनथावथाव नङा नङा होमबा जायफोर मोनथावथाव नङा बेफोर व्यक्तिफ्रासो मोनदों। जायफोर मोनथाव बेफोर दिनैसिमबो गैया दिनैसिमबो गाबख्रावबाय थादों दिनैसिमबो बुंबाय थानो गोनां जादों। बिथांमोनाबो लाजिनाय फैयो माब्लाबा लाजिखागोन। दिनै नोंसोरो एनडिएफबियावहाय एथ' बोसोर संग्राम खालामबाय खस्थ' खालामबाय नोंसोरनो दिनै मोनासै जाय व्यक्ति उमुग उमुग मोनासो मोनदों बिसोरलाय माथो मावहैदों बिसोरलाय आफादावनो थाङाखै बिसोरो बेफोरबायदि मुं मख'जानानै बिथांमोनखौ असनमान खालामो बा लाजि फोनाङो बिसोरखौ आरो लाजि फोनांनाय माने रायज्लायनायाव सिबायफोर लाजिखागोन निस्सय जाय मुं मख'नानै गामियावहाय रायजो राजानि सिगाङाव रायज्लायगोन बे व्यक्तिफ्रा एसेब्लाबो लाजिनायखौ मोनखांगोन। एफा बोसोर मावनानै जों खस्थ' खालामनानै जों जुदि मोननांगौखौबो जुदि मोनाब्ला बेखिनि बाथ्राखौ बे व्यक्तिफ्राबो लाजिनाय मोनगोन। ओंखायनो गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो प्रमद बर' आरो फेरेंगा नोंथाङा सोरखौबा माबा बायदिसिना जाम्बासोनो माबासोनो बेफोरबायदि बाथ्रा बुंलाबाय थाबाबो जानाय नङा बिथां फेरेंगायाबो। ओंखायनो नैबे जायफोर व्यक्तिफोर बिथांमोननि मुङाखौ थाबैनो बोखांना होनानै सरकार बायैनि सिगां इलेक्सन जायैनि सिगां होना होयोब्ला मोजां जागोन। खारन बिथांमोनाबो दिनैहाय बेजोंनो माबा मोनसे लाइन जालांनो हागौ। थ' बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना बेखौ जों एसे खोनासंनानै लानि। आङो निउस पर्टेल नायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे दिनैनि बे प्रेस मिटनि आयदाफारिखौ लानानै जोङो दिनै बाव जथायसे जादों। बिनि खारना जाहैबाय आङो बेखौनो बुंनो सानदों जोङो एक्स एनडिएफबि क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि माखासे थालांनाय रिहेबिलिटेसननि खोथाखौ लानानै जोङो दिनै गोबां जोङो खोनानो मोननायावहाय जोङो दिनै बे मिडिया प्रेस मिटखौ जोङो हरखाबै लानाय जादों। दा मिडिया प्रेस मिटनि गेजेराव आं बेखौनो खावलायनो लुबैदों दिनैनि थारिखआव मानोना जोङो दिनै सरकारनि जे मोननांगौ बे मोननायनि बेलायाव जोङो दिनैहाय
जोबथानाय लिस्टखौ जोङो गालांदों हिसाबै आरो जोंनि नामफ्रा लिस्टआव गैया हिसाबै जोङो दिनै बेखौनो गोबां एक्स NDFB हिसाबै जोङो थालांनाय जायफ्रा दिनैहाय जोङो ज' जादों आरो जिखुनु जोङो दिनै सरखारनिसिम खावलायनो जोङो दिनै थिरांथा लादों। मानो होनोबा जोङो दिनै थालांनाय हिसाबै जोङो जोंनि नामफ्रा सरखारनाव थाबाय हिसाबै जोंनि नामफ्रा मोननांगौनि बेलायावहाय मोनफुंगोन ना मोनफुङा बेखौ जोङो गोबां डाउट थानानै जोङो दिनै गावखौहाय मोनसे सरखारनिसिम खावलायनो गोनां बाथ्रा बेनो जोङो दिनैहाय एक्स NDFB हिसाबै लिस्टआ दिनै 500नि बाराबो सामथिं बेवहाय दंबावो। दा बेनि बेलायाव जोङो बेखौनो दिनै जायहा सरकारनि खुंथाय बेलायावहाय गोहोआव दङ सारमोनखौ जों खावलायदों। नैबे बेलायावहाय दिनैनि थारिखआव जोङो बेखौनो खावलायबाय जोंनि थालांनाय जेनाखि लिस्ट बे लिस्टखौ जोङो दिनै जोङो खोनानो मोनबाय बेनो फार्स्ट बेनो लास्ट होननानैहाय। दा बेनिखायनो जोंनि तरफनिफ्राय खावलायनाया गोख्रोङै बेनो थालाङोब्ला जोंनि नामफ्रा जोंनि थालांनाय जेनाखि लिस्ट बे लिस्टखौ लानानै जोङो दिनै गोबां जोंनि जिउआव मोनसे सोंलु फैदों। सोंलुआ बेनो जोंनि नामफोरा सरखारनाव थाहैबाय हिसाबै उनावहाय माबा मोनसेफोर जाहैगोन नामा जोंहा बेबादि मोनसे गिनाय फैदों। दा बेनिखायनो जोङो सारमोनखौ जोङो सरखाराव थानाय जाय सारमोन बिथांमोनखौ जों गोरायैब्लाबो आरो गुरैयैब्लाबो जों खावलायनाया बेनो जाहाथे मोननांगौब्ला जोंनि थाखाय मोननांगौ बादि दंब्ला सारमोना नैबे जोंनि जेनाखि लिस्ट बे लिस्टनि थाखाय जाहाथे जोंनो मावफुंनानै होयो। लास्टआव जुदि लास्ट माबायावहाय जुदि नैबे जोङो सम बादि जों खारगासिनो दङ जों दाखालिबो 1 थारिखआव जों सावरायनाय जाबाय जों गोख्रों डिसिसन लानाय जाबाय। लास्टआव जुदि जोंनि बे लिस्टखौ मावफुंनानै होनाय फरजायावहाय फैयाब्ला आरो जोंनावहाय जेबो खबर सफैयाब्ला जोङो लास्टआव जोङो गुबुन सरखारनि हेफाजाबनि दुवारै जोङो गावखौहाय जोङो गथायनो गोनां जागोन। निस्सय बियो नंगौ जोंबो दिनै खनथामाव फैबाय खनथाम भेरिफिकेसन जाबाय जोङो लास्ट गसाइगाव थानायाव जोङो जादों भेरिफिकेसना जोङो गासैबो नांगौ बादि जोङो सरखारनि बिनायाव जों प्रुफखौ होबाय। जोङो लास्टआव भेरिफिकेसनाव जोङो गावनि गामिनि जेनाखि गावबुरानि सार्टिफिकेट बिनायावबो जोङो होनो गोनां जादों। लास्ट भेरिफाइखौ आं होनबाय। नाथाय दानि बेलायावबो जोङो नैबे लास्ट दानि 678नि गेजेरावबो जोंहा लिस्टआ गैया बे निस्सय जोङो नुबाय। बेनिखायनो जोङो दिनै खावलायनाया जोंनि बेनो नैबे थालांनाय जानाखि NDFBनि जोंनि लिस्ट बे लिस्टखौ जाहाथे सारमोना नायबिजिर खालामनानै नैबे साननै सानथामनि गेजेराव जाहाथे जोंनो रिप्लाइखौ होयो जों नेनानै थाबाय। बे बेलायावथ' जोङो बेखौनो दुखु फोरमायनो जोङो दा लास्टआव जों बेखौनो दुखु फोरमायनो लुबैदों। मानो होनोबा गोबां समनिफ्राय पुलिस आर्मि आरो गोबां बेबादिनो खस्थ' मोनबोनाय गोबां बेबादिनो सोरबा हाथियारजों गावथारबोजानाय गोबां बेबादि जानानै थांबाय। दा जों बेफोरखौ बुङोब्ला गोबां जिउआव मोनसे गाबखांनाय फैयो। गोबां मानसिया दिनैहाय रुंसारि जानानै थांबाय आरो दिनै मुंख्लं जानानै थांबाय जायहा खस्थ' मोनबाय दिनैसिम सोरनिबा लिस्ट गैया सोरनिबा बेबादि नायसनजायाखिसै आरो जोङो दिनै खनले फैब्लाबो भेरिफिकेसन जाब्लाबो दिनै जोंनि नामफोरा सफैनो हायाखिसै। बेयाव जोंहा गोबां दुखु दङ। दा बेनिखायनो जोंनि खावलायनाया बेनो जोङो लास्टआव जोंनि खावलायनाय बादि सारमोना जुदि खोनासंनानै जोंनि लिस्टफोरखौ मावनानै होयोब्ला जों खुब गोजोननाय थागोन आरोखि। बे बेलायावहाय आङो बेखौनो बुंगोन जोंनि नामफोरा बाय'डाटा गासैबो लिस्टफोरा थानाय फारियै गासै थानायावहाय DSP SP गासै आप टु सेन्ट्रेल टु जोंनि स्टेट गासैबो मोनफ्रोमबो DSP SP नाव दंजोबो। दा बेखौ लानानै आंनि खावलायनाया बेनो आरो जोङो साननो गोनांबो जों फारियाव फैदों। बाथ्रा बेनो जोङो दिनै गावनिल' जोङो नाम गैया बेवहाय गासैबो आंनि न'खरनि गारजेन आरो गामि फुल एड्रेस
लोगोसे दिनै जोङो गथ' गथाय गोनां जोंहा फिउचाराव मा जागोन दिनै नामफ्रा जोंनि थाहैबाय लोगोसे जोङो बे रिहेबिलिटेसनखौ जुदि मोनाब्ला जोंनि नामफ्रा अलरेडि थानाफ्राव थाहैनायखाय दा उनावहाय माबा मोनसे सन्देह जोङो थादों जोंहा दिनै गथ' गथाय गोनां दा मोननाय मोनैखौथ' जोङो बुंनो थांला दा बे नामफोरखौ जोङो बोखारनो हागोन ना हाया जों बेखौ खावलायनाय सरकारनिसिम खावलायदों आरोखि